दिनै जिहेतु मोनसे गोथार सान होननानै जों बुंनांगोन बिटिसिनि बायजोनि 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि राजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ बा जोंनि सिनायथिखौ जोंनि समाजखौ दावगाहोनायनि थाखाय जि मोनसे गिदिर थांखि लानानै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम जानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 12थि बोसोरारि जथुम्मानि जिथु गाहाय खुन्थिया गायनाय बे गायनायखौ जों खोब गोजोननाय मोनदों आरो दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोबां जोंनि जायगायाव थानाय माहारियारि आफादफ्रा जोंखौ मददथि होफैनायखौ आं नोंथांमोननि चेनेलनि दारै मोनफ्रोमबो आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावबाय। बिखेखकै फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो 1 फेब्रुवारियाव जानो गोनां जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि UBPOनि 12थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो खोब गुवारै आरो खुंनो सानदों आरो बेयाव जोंना गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव मानसि फैगोन जोंनि आसामल' नङा जेरै खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव गं 22 जिल्ला आफाद दं गं 22 जिल्लायाव दं आरो 120निबो बांसिन दखरा आफाद दं गासै जोंनि मावथिफ्रा 6,000नि एसे बांसिन जायो जों आसा खालामदों जोंनि डेलिगेट्सआव 5,000नि बांसिन एबार सुबुं जागोन डेलिगेट्सआ आरो हारिमु गुबुन गुबुन माबाखौ लानानै 10,000निबो बांसिन मावथिफ्रा बेयाव थाबाय थागोन आरो जोंनि 1 तारिखआव अपेन सेसन जानो गोनां आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव जों सानदों 50निफ्राय 1 लाखनि गेजेराव जों मानसि बेयाव गेदारिं जानायखौ जों आसा खालामदों आरो जागोन बादिखौ जों नुदों जिहेतु जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जिखुनु मेल मिटिं खुंबा मानसिफ्रा एसे गोबां जायो आरो जोंहा डेलिगेटआव गुबैयै रायज्लायनो गोनां बाथ्राया जोंबो जिहेतु मोनसे सागानगिरि आफाद जाबाय 3थि बर' गोजोन गोरोबथानि जि गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDPनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबै दाबियानोमोन जे बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनो मोनसे गावखुंथाय होनाय बे गावखुंथायखौ बे 3थि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों जिहेतु मोननो हाबाय बेखौ आबुङै दाफुंनाय बेखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेखौ आबुङै दाफुंनायनि सायाव जों जिहेतु खामानि मावबाय थादों आरो माखासे खामानिया आवगायदोंब्लाबो दा आद्रा दंबावो बेफोरखौ मावजोबनाय बेजों लोगोसे सुक्तियाव थानाय दफाफोरा 10 दफाफोर दङ 5.2 मथे खोब बर' ओनसोल एरियायाव थानाय बर' गामिफ्राव माखासे जौगाथायनि खामानि मावनाय 5.3 मथे फरेस्ट राइटनि दारै 2006 जिथु फरेस्ट राइट एक्ट बे मथे हा हुनि मोनथाय होनाय आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिबिलाक जेंनाफोर दङ दासिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै बेफोरखौ होनाय बेजों लोगोसे जिहेतु 7.1 मथे जिहेतु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' सुबुंफोर दं बा ट्राइबेल सुबुंफोर दं बिसोरनि हा हुखौ रैखाथिनि थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बानायनाय बेफोर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय हयथ' डेलिगेट्सआव जों मोजाङै सावरायनानै सरकारखौ मा पलिसिजों बोरै नारसिननांगौ बेनि सायाव माखासे सावरायनाय जागोन आरो बे जोंनि सावरायनायाव जोंनि आसामनि बादैबो साखाथियाव थानाय रायजोआव जा कमिटि दङ अरुणाचलाव मोनसे कमिटि दङ स्टेट कमिटि मेघालयआव जोंनि कमिटि दङ आरो जों एबार जोंनि कमिटि गैयाब्लाबो गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो जोङो वेस्ट बेंगल त्रिपुरा आरो नेपालनिफ्राय जों बेयाव माखासे डेलिगेट्स जों हांख्रायगोन बिथांमोनखौबो लिंहरगोन आरो जों आसा फारिदों बे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु गासैबो रोखोमनि मानसिफोरखौ लानानै बे हारिनि गेजेराव जों मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन मोनसे कमन प्लेटफर्म हिसाबै दानो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों जाफुंदोंबो बेयाव बेखिनिखौ नोंथांमोननो जोबथारबाय जानाखि बोसोरारि जथुम्मा फैगौ 30-31 जानुवारिजों लोगोसे 1 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि जानाखि जायगायाव खुंनाय जागोन आरो बेवहाय SB बड' हायार सेकेन्डारिनि फिल्डखौ बाहायनाय जागोन बिथांमोना इतिमধ্যे होदों बे फिल्डखौ बेवहाय जोङो गासै जोंनि मिरु आफादा मिथिनाय बायदिब्ला 5,000निख्रुइ बुरजा डेलिगेट्सआ बेवहाय बाहागो लागोन बेवहाय 22 जिल्ला कमिटि लोगोसे बेवहाय थागोन जोंनि नागालेण्ड मेघालया अरुणाचल वेस्ट बेंगल त्रिपुरा
नेपाल आरो बांलादेशनि डेलिगेट्स एबा रिप्रेजेन्टेटिभ थागोन बेफोरखौ नायनानै 5,000निख्रुइबो बुरजा जानोबो हागौ। बेजों लोगोसे जोंनि जायनाखि माहारियारि आफादफोर लोगोसे बर' जोंनि कालचारेल ट्रप्सजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि जे कालचारेल ट्रप्सफोर अबजारभारफोर बेफोरखौ लाफानानै गासै आरोबाव 5,000नि बुरजा जागोन होनना बुंदों। गासै 10,000निख्रुइबो बुरजा बेवहाय जमा जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय स्ट्रं मोनसे रिसेपसन कमिटि जोंहा भुबन बेगआ आफादगिरि, बेनिफ्राय सुक्रेस्वर गयारिया वर्किं प्रेसिडेन्ट, रातिराम बसुमतारिया गाहाय नेहाथारि, बिथांमोनखौ लानानै दाफुंनाय जाबाय। दाफुंनायल' नङा, बिथांमोना फुल मोनसे स्पिरिटजों खामानि मावगासिनो दङ। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माया बे हालामाव जन्म जादोंमोन। बेवहाय जन्म जादोंमोन 2014 मायथाइनि 17-18 जुलाइ खालि बे जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय 2018 2018आव मा होनगोन बेखौ 5थि बोसोरारि जथुम्मा बेहाय खुंदोंमोन। बेजों लोगोसे दा 3 खेबनि थाखाय बेहाय 12थि बोसोरारि जथुम्माया बेहाय जागोन। आसा खालामो नोंथांमोननि मिडियाजों लोगोसे प्रिन्ट मिडिया, बेनिफ्राय इलेक्ट्रनिक मिडिया, गासैबो ससियेल मिडिया बेहाय मदद होगोन। आरो आं आसा खालामो दिनैनि बे कनफारेन्स जाजेननायावनो जाजेननाय गाहाय खुन्थिया गायदों बे मोनसे आर्ट, जोंनि जायनाखि आर्ट, गोदान मोनसे आर्ट, गोदान मोनसे आरिमु बेहाय बेरखांहोदों जोंनि रिसेपसन कमिटिनि आरो बे हालामनि दैदेनगिरि बिथांमोना। आरो कनफारेन्सखौ जोङो मोनसे आर्टल' नङा, मोनसे थिम लानानै मोनसे निर्दिष्ट हाबाफारि लानानै जोङो आवगायलांनो सानदों। फैगौ दिनाव बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायजों लोगोसे आसाम सरकारजों लोगोसे जों रिसेपसन कमिटिखौ मदद होगोन। आरो मदद होनानै जोङो बायजानि जानाखि बर'फोर गोरों गोरा, बिसेसकै गोरों गोरा बायजानि बर'फोरखौ, बिटिसिनि बायजानि बर'फोरखौ जों लिंहरजोबगोन। लोगोसे बिटिसि हालामनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लिंहरनानै जोङो फैगौ बिसायख'थि जानो थांगासिनो दङ 2026 मायथाइयाव। बेवहाय जोंनि बे 5,35,000निख्रुइ बुरजा बर' भटार्सखौ जों बोरैहाय बिथांमोननिफ्राय मा साजेसन मोनो बेखौ जों मोननो नाजागोन। बिथांमोननि साजेसन लानानै जोङो बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मायावनो जों मोनसे पलिसि डिसिसनजों मोनसे जों एडभान्स जानो हायो नामा, हाउ टु ट्रेन्सलेट दि बर' भटार्स इन फेभार अफ डिफारेन्ट केन्डिडेट्स आरो पलिटिकेल पार्टिस, नङा होमबा? बेखिनिखौ जों नाजानाय जागोन। गोजोन्थों। गाहाय आलासि हिसाबै जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार माननीय गिदिर गिबि मन्थ्रिखौ जोङो लिंगोन, बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे जोंनि बर' गोबां मन्थ्रि इनक्लुडिं स्पिकार, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार इतिमধ্যে कनसेन्ट होदों, बिथाङा फैगोन। बिथाङा आं डेलिगेट एड्रेस खालामगोन होनना बुंदों, बिथाङा फैथारगोन। बेजों लोगोसे जोंनि गोबां काउन्सिल दङ, बिनि दैदेनगिरिफोरखौ बोरैहाय हायो नाजादोनि रिसेपसन कमिटिजों जोङो बयबो जयै थानानै